हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे शायरी भिडिअ लानानै फैदों। शायरीखौ लिरदों बिथां नरुन खेरखातारि, डिस्ट्रिक्ट बाक्सा, भिलेज सामुफुरि। दानिया फैदो बिथां अननाय शायरीखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। अननाया माबादि नों बुजिया नामा? नों मोनथिया नामा? अननाय होनानै अननाय मोनफिनाब्ला गोसोआ बेसेबां दुखु मोनो। मोनथिनो गोसो जायो नोंनि गोसोनि बाथ्रा। दुखुनि मोदैजों सिग्लाबलांबाय नोंनो हरनो दोननाय गांसे लाइजामा। आं दा सासे लोरगि गैयै, बैथा गैयै दिङा जावारि।